खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ मैया उत्तराखन्डनि देहरादूनआव दावबायहैदोंमोन। मोदी बिथाङा ग्लबेल इनभेस्टर सामिटखौ बेखेवबाय। बे सामिटआ देहरादूननि हाग्रामा बिजिरसालि इनस्टिट्यूटआव जादोंमोन। साननैनि हाबाफारि लाना 8 आरो 9 एबा दिनैनि दिसेम्बर खालारखालि सुबुंहारि गेजेराव बिबुंथिबो होदों बिथाङा। मोदी जी के वोकल फॉर लोकल और लोकल से ग्लोबल के मंत्र को धरातल पर उतारने के लिए मुख्यमंत्री श्री पुष्कर सिंह धामी जी के नेतृत्व में उत्तराखंड सरकार संकल्पबद्ध है। गिबि मंत्री हिमंत बिश्व शर्माया श्रीमंत शंकरदेव माहारि पान्जाबारिनि PNRD एपइन्टमेन्ट लाइजाम गथायबाय। सीएमए কৰিব পাৰে নোৱাৰে এমএলএ জনৰ ঘৰত এবাৰ আহি যায় স্যার আমি পৰীক্ষা দিছো আজিকালি পৰীক্ষা দিয়া কোনো লৰা ছোৱালী আমাৰ ঘৰত নাই সকলোৱে বুজি পাইছে যে সেই পৰিবেশ অসমত নাই। गिबि मावफुं मुस्रि प्रमद बर'आ बुंदों दिनै गोबां गेदेरिं सुबुं माहारिया UPPL आव दोलो दोलो जयनिं जानो फैनायखौ नुना गोसोखौ खुसि मोनदों होननानै बिथाङा फोरमायदों। बे जयनिं प्रग्रामा भैरबकुंडनि मानपुर गामियाव जादोंमोन। मैया उदालगुरिनि दि कौला मेमोरियल ट्राइबेल गेस्ट हाउसआव गिबि CM प्रमद बर'आ अन्थाइ खाम्फा गायसनो लोगोआव लेङाइ CM गोविंद चन्द्र बसुमतारियाबो दंफायोमोन आरो लोगोसे ब्रह्म समाजनि बाउन्ड्रि वालखौबो बेखेवो। बे हाबाफारियाव ब्रह्म समाजनि गोबां सिबिसुला आरो बिबानगिरिबो दंफायोमोन। CM प्रमद बर'आ बुङो ब्रह्म समाजा बे जायगायाव सुबुंफोरखौ खौसेयै लाखिनाय आरो मोजां लामा दिन्थिलांनायाव आफाद होनना बुङो। BTR नि मोन 40 बियाबाव गं 40 स्टेडियाम लुनाय जागोन होनना तामुलपुराव 29 PCDC नि खुंनाय हाबाफारियाव प्रमद बर'आ बुङो। बर' माहारिनि रैखाथि थामोनथा खौसेथिनि सार्थआव बर'नि गासै दैदेनगिरि राजखान्थिगिरि माहारियारि आफादफोरा खौसे जानांगौ होनना दिपेन बर'आ हांख्रायो। बारग' NDBनि सोद्रोमाफोरा गोख्रोंथारै सोमावसारनाय हाबाफारि लानो हुमखि होदों। BTR रादायनि 4 बोसोर बारलांनो हमनायनि उनावबो रोजासेनिफ्राय बांसिन फिन फसंफिननायखौ मोनाखै बारग' NDBनि केडारफोरा। तामुलपुर जिल्ला एबसुनि खुंगा 1थि आरो सुक्लाय शेरपा दखरा एबसुनि खुंगा 30थि थान्दै जखनथाइखौ फैगौ जानुवारि दानाव खुंनो लाहार फाहार खालामदों। रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ चेन्नाइआव मिगजं बारहुंखायाव सोमजिनाय जानाय दै बानानि थासारिखौ खौरां लाहैदों। थांनाय 3 नबेम्बर खालारखालि सोमजिनाय बांग्रिं आरो गोबां गले गले बांग्रिं मावबाय थानायनि जाहोनखौ मन्थ्रि किरेन रिजिजुआ संसदआव फोरमायदों। हादोराव माखासे बिग्रायारि आरो हिंसायारि सोमजिनायनिफ्राय हादोरखौ रैखा खालामनो थाखाय गोनांथि जानाय थांखिफोरनि सायाव सरकारनो जयन्त्रि होनांगौ होनना सुप्रिम कर्टआ सरकारखौ बुंदों। चीननि गिख्रंथाव माइकोप्लाज्मा निम'निया बेरामा भारताव सफैबाय होनना दिल्लीनि एम्स देहा फाहामसालिनि डक्टरा फोरमायदों। लालदु हमाया मिज'रामनि गिबि मन्थ्रि मासिनि समायखिरा लाबाय। बावैसो सिगां जालांनाय बिधान सभा बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय जरामनि दैदेनगिरि लालदु हमाया मिज'रामनि गोदान गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लायो। शुक्रबारखालि समायखिरा लानाय हाबाफारियाव मिज'रामनि रायजो बेंगिरि डक्टर कारि बाबु केनिया लालदु हमाखौ गिबि मन्थ्रिनि समायखिरा लाहोयो। समायखिरा लानाय हाबाफारिखौ मिज'रामनि राजथावनि आइजलाव थानाय राजभवनाव खुंदों। समायखिरा लानानै लालदु हमाया मिज'रामनि 6थि गिबि मन्थ्रि जायो। बिथांजों लोगोसेनि गुबुन 5 गोदान केबिनेट मन्थ्रिफोराबो दिनै शुक्रबारखालिनि समायखिरा लानानै बिबान आजावो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।